आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। दाययानो गैयामोन, दंफांबो लायाखै। आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा, फिसौ सासेल'। दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो। आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो, साजा होनो लुगैयो। आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव। आंहा फिसाला सासेल'मोन, रावबो गैला दा। मालाबाफोर थांबाय बायोमोन नामा हाग्रायाव? थाङामोन। खौरां बिजोंफ्राव नुनो मोननाय जादों दि फरेस्टजों माखासे नारा नाथा जानायनि गेजेरावसो बेबायदि जाथाया जादोंमोन। मा फोरमायनो सानो? फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय, खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा, एकदम थगायदों। थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों, नङा आरो बियो बिसोरो। नंखाथारा। आंनि फिसालाया बिदि अस्त्रबो दैनो रोङा, जेबो लाङा, सिखा रुवाबो लाङा। ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो, थाङो, जेबो होना जोङो, फिसाला सासेल'खाय। दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ? आरो फिसौ सासे दङ जोंहा, बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ। बेसेबां फरायगासिनो दं गथ'आ? देग्लाय क्लास 2आव थांबाय। उन्दैसोना? उन्दैसो, हौवासा। মানা কৰিছে নাই ছাৰে? মানা কৰিছে অফিচাৰ দং ন স্যার বুঝছে স্যার বুঝছে মানে ফটো উঠাইলো না হলো যেহেতु प्रुफ दङ ना सार नै बिसोरो दंफां सिखावसोमोन सार, खिन्थु बिसोरखौ गुलिया गुलि खालामदों होननानै फासायनो नागिरदों नालाय, बे खारनाव माने मोजां भिडिअ खालामनाय जादों आरो सार। थांनांगौ हैसोबाय नामा Ya, ini semua yang bertemu
हायाव दोनग्रा हायाव